Thaijou Jahwinai khounw Amtisuani. Amtisuani. Petrus Naidw, mai belum Naidw, Thaijou Kanthal Naidw. Ini hopna kan harga sini doprahan. Welcome back to Jahwinai vlog. जों दा गामियाव हाय खान्थाल लायनो नागिरदों आरोना बिरुपारायाव आनि मोनाव नोंथांमोना बेखौनो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना थ'दो जोंजों लोगोसे थांफादो नै जों दा साइकेलजोंसो थांनो नागिरदों आरोना नै जा माइनाव दङ थ' लोगोफोर जों दा थांसै आरोना फैबाय थादो जोंजों बिदिबा खामखौ मोजां होजोबबाय फैदोंब्रा गाइस जों दा दुबगुरि मोनबाय आरोना दुबगुरि दुब्लि माबा खालामजोब्बाय आरोना माइ गायसिगोन नै गोथां जाखांदों जोङो दा बिरुपारा टार्निं मोनफैबाय आरोना माने बिरुपारा दालां मोनफैबाय थ'दो आं थिखोनो हाला नामा नै मालाय माइ गायजोबसिगोन जोंनिथिंसो बारा दै गैया अखा हाहांसो आरोना होमबाबो जों फैबाय आरो नै बेहा हारसिंनो ओमफ्राय जोङो इथिं आरोना सानैजों गाइसजोंनो थांगासिनो आरोना आंना ड्राइभारा उनाव दं आरोना बयसआव हाब्बाय दा बै गोजौआ नै गाइस बै एलपि स्कुल आरोना बिरुपारानो नङालै जों दा कार्बि गामि मोनबाय आरोना कार्बि गामि आदा मिथिसार इउटुबारनि माबा नों मोनसिगोन आरोना इसा ओलै थबाय था आं देखायगोन ना नोंथांमोननोबो देखायगोन नायलांबाय था नोंथांमोना आं जोबजासिम मा मावजोबो बोला नै जा बे आदा मिथिसारमोनहानि न' गोदान लुगासिनो दं आरोना ओमफ्राय बै जा आदा मिथिसारमोननि न'आ बबेजा न' बैजालायनाय नै आदा मिथिसारमोननि माबा बागाना ओमफ्राय नै बैलाय आरोना न'आ बै नुहुरनाया लबार बागान आरोना बिजा दादिमोनहानि बैजा बयलार फार्म आरोना बयलार फार्म जों दा फाइनालि बिरुपारा मोनफैबाय आरोना एसे थांबावबानो मोनसिगोन मा मोनबायलै जामफोरबो दं गिदिर नै बे बाथौ मन्दिर आरोना बिरुपारा गामिनि साइजखादों नुवाखै नामा माने बे एलपि स्कुल आरोना बिरुपारानि नै बिजा मादैया साइकेलखौ सालायनो हाला नै मोनबायलायथ' बयबो दिंग्रायबाय मोनबाय नै बिजा मन्दिर आरोना बिरुपारानि जोबबायालै बिरुपारा माबा फिल्ड जों मोनफैबाय आरोना सेदो आनै फै आनै मोनाव मोनफैबाय आरोना जों दा खान्थाल हाननो नागिरदों गाखोबाय सासेया लाइट होबा बोरै जागोनलै ओइ खेबसे बोरै मोनलाय गुंग्राय ओंखारनानै नै खान्थाला हनै जामखराव मोननानै दं जामखर दंबा इथिं इथिं ओइलाय खननोसो नांगोन नामाब्रा थब्ल' खांगारहाय आइ थावा दुंबायमोनहाय नायाखै आं खिथा दादोंमोन नै मनाजों ट्रेन्सफार खालामगासिनो आरोना खान्थालखौ नै सानैया नै ओइलाय मोख्राबाय दे गुंग्राय गगोनलै गुंग्राय खामफोरखौसो जानो लुबैदों नै जोंना सुरखुबाय आरोना साहा लोंग्राफोरा
deh Gak boleh lah pula. Perang pribadi. Pribadi nah, nol tay. Udah, jangan aja zeng tuh campur jangan ini deh. Kurang aja dong ada. Ang gani shumci dong mundo. Ini campur jaga kurang sata lanan japi deh ada. Sata men. Lah ambil jani loh. Abi di kusla karena hunanga. Khara thar khara ya. Oh khara thar. Nih. Jaga kurang. Anu tuh Thaijou hodle. Anu serba Thaijou hod. 파골फोर गोथां kan खाजोबदों. Gemen kenapa nambah? Kurang गाखोदो. गोथां. गासिनो दङ हनै मोख्रा बायदि गाखोनानै. ओरै खालामदो. फाथाया ना हरदो. मोख्रा लिदो. Ma बेखौला. Đâu बिदा गाखोलांगोन नै फिसाया गोजौ. बेखौला. दा ओंखाम जानो थांसै आरोना आनै मोननाव ओंखाम जानो थिनबाय नालाय ओरैनो खान्थालसो लांनो फैदोंमोन आरोना ओमफ्राय दा मा होनो ओंखाम जानो थांसै आरो ओमफ्राय दा जों जामखर जाफैथ'दों बैलाय हानग्राफोरा खाथिसो मोनदों जोङो ओमफ्राय जों दा जामखरखौ सुगासिनो दं आरोना नै जामखर सुग्राफोरा बै थाइजौखौ खानो र' Thaijouखौ थांदोंलाय मा नानना फैखो? थाइसे फानो. बेखौबा बेहाय हानानै लाबोखादो. नै लगायग्राया नै फंबाया नै थाइजौआ माबा संगासिनो इदिना नै बिसोर रोङो मालाय आवबो रायखोना दे माबा लांदों माबा बिदैया जानो थाखाय बुजिनाङा ओरैहाय बे आं ओरै सामसनि गोलैनायावसो हैनायसो गोलैदों रायखांना फैबाय आयै आइ फंबाय बिदि होदो थ' गाइस जों दा एसे मा होनो हर खाथि दालांखौ नायनो नागिरदों आरोना दैमाखौहाय आनैमोननि गामियाव बेरायनो फैदों आरोना जोङो आमथिसुवा नालाय बेनिखायनो जों बेरायनो फैदों आरोना ओमफ्राय आङो साइकेलबो सालायदों आरो भिडिअबो लागासिनो दं आरोना आखाइ मोनसेजोंनो डाबल बावसो जोङो नै ओइलाय बै बागान नुहुरजोबनाया ओइ बागान नुहुरनाया होनबा गाहायाव फट' दैखौ देखायनोसै नै जों दालां मोनफैबाय आरोना बिरुफारानि दालां गाइस जों दा नै दालां मोनफैबाय आरोना जों दा गाहायाव थांनो नागिरदों थ' एसे दैमाखौ नायनोसै आरोना आनैमोननाव बेरायनो फैनानै बिराद मोजां मोनदों आरोना दैमा फैनो मोनदों आरो गाबोनथ' एग्जाम दंबावोसो मजा आरोना नै दैया र'लाय मालाय भिडिअ लादों नै दालां गोजौ आरो नै दैमाया एसे आथिं सुनि र' आयौ नै गोथौ हाबनाङा नै बैथिं जोंहानि बारि आरोना जों ब्लग खालामदोंमोन ना ओरै जोंनि बारि गोजा आरोना आयौ हनै फैदो बबेथिं थांखो बिसोरो मा जुद्रुगा नै नै जों दा एसे मोखां आथिं आखाइ सुनो नागिरदों आरोना बै बारियावसो थांनो लुगैबाय आं जोंहानि बारियाव दा सेन्देल खुना लानोसै आरोना खुजोब्बाय बयबो दे नोंसोरनो खुलुमग्रोदो आं भिडिअ बानायग्रोसै गोथौ दै आंथ' बासिनायाव गैखाया
बेयाव बिराद ना दङ कारेन्टजों हमदोंमोन जोङो बिराद ना दं बेयाव कारेन्टजों हमदोंमोन जों नै भिउआ नैबेयाव माबा कारेन्ट माबा थायो आरोना दे थांबाय थाद' मालाय पस्ट होगासिनो दं आरोना गाइस जों थांफिनसै आरोना बारा थाबाय थाला मालाय सि सुनांगौ थांसै जोङो दा माने थाइजौआ जोंना गोथावथार आमतिसुवानि बेदरबो जानो नागिरदों जुमायबो लोंनो नागिरदों थाइजौ खाजि जानो नागिरदों बैनि हौवाफोरनो हाना होगासिनो हिनजावफ्रा हानो गामब्लासे Asu mungkin antuk kacau tak ada. Gila menang. Woi, le, layan mak gila. Harus jangan bisa saya. Itu sudah gitu. Kesana? Gede yang tisun. Nah, jangan mau juga berapa? Đây, sang đi xin nó một cái này cũng một cái. Ra đấy, không được gì. Guys, जों दा थांगासिनो आरोना मा होनो भिडिअ'खौनो बानायनो बावदोंमोन भिडिअ' बानायखै बायदिसो मोनलायदोंमोन गावखौनो गाव आरो जि मावो मा होनो जों दा खान्थाल लानानै फैखांबाय आरोना ओमफ्राय जों दा न'आव थांगासिनो दङ खारिबो गामि मोनबाय थ' लोगोफोर आंनि भिडिअ'आ एसेनोसै आरोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बाय बाय